हेलो फ्रेंड्स, बड' आर्टेक चेनेल नायगिरि नोंथांमोननिसिम बयखौबो बरायहरबाय। लोगोफोर, दिनै आं नोंसिनि गेजेराव मोनसे भिडिअ लाबोनाय जाबाय। बे भिडिअआनो जाहैबाय जोङो माबोरै गाव गावनि मबाइल फनजों माबोरै इउटुब चेनेल खुलिनो हायो, बिनिनो मोनसे भिडिअ लाबोबाय। दा नोंथांमोनाबो जुदि इउटुब चेनेल खुलिनो होननानै सानदोंब्ला, दासिमबो खुलिनानै लायाखैब्ला नोंथाङा बे भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लास्ट जोबजासिम नायलांदो। जोङो इउटुब चेनेल खुलिनो थाखाय सिगांग्रो जोङो जिमेलखौ जोङो बानायनानै लाग्रोनांगोन। लोगोफोर, नोंथांनाव जुदि जिमेल एकाउन्ट दंखायोब्ला नोंथाङा बिजोंनो इउटुब चेनेलखौ खुलिनो हागोन, आरो गैयाब्ला आङो बे आंनि भिडिअनि डिसक्रिपसन सिङाव लिंकखौ होनानै दोनदों। नोंथाङा बेखौ क्लिक खालामनानै जिमेल आइडिखौ माबोरै बानायो बेखौ नायबानो जाबाय। लोगोफोर, जों दिनै खालि इउटुबखौ जोङो माबोरै बानायो बिनि बादैल' सावरायगोन। दा जोङो इउटुब चेनेलखौ बानायनो थाखाय जोङो फैदो बिदिब्ला गाव गावनि इउटुब एप्सखौ अपेन खालामना लाग्रोदिनिसै। नै दा आं आंनि इउटुब एप्सखौ अपेन खालामबाय। इउटुब एप्सखौ अपेन खालामनाय लोगो लोगो नैबे गोजौनि आइकनाव क्लिक खालामनांगोन। नैबे गोजौनि आइकनाव, दा आं बे गोजौनि आइकनाव क्लिक खालामनोसै। क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांनाव बेबायदिनो नुजागोन। लोगोफोर, दा जोङो चेनेल खुलिनो थाखाय नैबेहाय थांनांगोन इउआर चेनेलाव। नै दा आं आंनि इउआर चेनेलाव क्लिक खालामनोसै। इउआर चेनेलाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांनाव बेबायदि नुजागोन। दा जोङो बेयाव गाव गावनि फटक, जेनेबा नोंथाङा नोंथांनि चेनेलाव मा फटकखौ दोननो, बेखौ नोंथाङा गेलारियाव हाबनानै बासिनानै दोननो हागोन। नै लोगोफोर, स'स फ्रम इउआर फट', माने नोंथाङा नोंथांनि इउटुब चेनेलाव मा फटकखौ दोननो नोंथां गोसोबायदि बासिनानै लाबानो जाबाय। आं नोंसिनो एगजामपोल देखायनो थाखाय जिखुनु मोनसे फटक दोननानै होनोसै। दा आङो बेखौ सेभआव होनोसै। लोगोफोर, दा नै आंना प्रफाइला सेभ जानानै थाबाय। आरो नोंथाङा बेयाव मा नाम लानो, जेनेबा नोंथाङा नोंथांनि गोसो बायदि नाम लानो हागोन। लोगोफोर, नोंथाङा नोंथांनि नामखौ लानो सानदोंब्ला बेयाव लिरनानै दोनदो, आरो जुदि दस्रा नाम लानोब्ला नोंथाङा नोंथांनि गोसो बायदि लिरनानै दोननानै, आं दा बेयाव होनोसै लकेल बड' ब्लग, लकेल बड' ब्लग लानोसै आङो चेनेलनि नामखौ। लोगोफोर, नै आं दा बेयाव सेभआव होनोसै। नै सेभआव होनाय लोगो लोगो नोंथांनाव बेबायदि नुजागोन। दानिया जोङो नैबेहाय क्लिक खालामनानै होनांगोन। लोगोफोर, नै क्रिएट चेनेलाव क्लिक खालामनानै होनांगोन। दा आं बे क्रिएट चेनेलाव क्लिक खालामनानै होनोसै। क्लिक खालामनानै होनाय लोगो लोगो नै लोगोफोर, नोंथांनाव बेबायदि नुजाबाय। आंना माने 100%आव 80%आनो जाबाय होनजाबाय। दा आङो जुदि भिडिअ आपल'ड होनोब्ला नैबेहाय क्रिएटआव होनांगोन। दा क्रिएटआव क्लिक खालामनानै होनाय लोगो लोगो बेबायदि नुजागोन। बिदि नुजानायाव नैबे आपल'ड ए भिडिअआव होनांगोन। आपल'ड ए भिडिअआव क्लिक खालामनानै होनाय लोगो लोगो जोंनि गेलारियाव डाइरेक्ट लाबोगोन। दा गेलारियाव नोंथाङा जे भिडिअखौ आपल'ड होनो सानदों बेखौ आपल'ड होबानो जाबाय। आरो नैबे डिसक्रिपसनाव, जेनेबा नैबे एबाउटआव माबाफोर लिरनो गोसोब्ला जोङो बेखौ नैबे आइकनाव क्लिक खालामनानै होनांगोन। नैबे आइकन, पेन्सिल आइकनाव। दा नै पेन्सिल आइकनाव क्लिक खालामनानै होनाय लोगो लोगो बेबायदि नुजागोन। जुदि नोंथाङा चेनेलनि नामखौ सोलायफिननो सानदोंब्ला नैबेहाय क्लिक खालामनानै होफिननांगोन, नैबे पेन्सिलनि आइकनाव। आरो माबाफोर डिसक्रिपसन माबाफोर लिरनो सानदोंबा नैबे डिसक्रिपसनाव क्लिक खालामनानै नोंथाङा जेनेबा मा टाइपनि भिडिअ बानायदों बेखौ लिरनानै लानो हागोन। जेनेबा नोंथांनि चेनेला ब्लग चेनेल बा ब्लगनि भिडिअ लिरनानै, जेनेबा ब्लगनि सोमोन्दै लिरनानै लानो हागोन। आरो नोंथाङा जुदि बेनार लागायनो गोसोब्ला नैबे क्लिक खालामना होबानो जाबाय। नैबेहाय केमेरानि आइकनाव क्लिक खालामनानै होबानो जाबाय। दा लोगोफोर, दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। नोंथांमोना आंनि भिडिअखौ माबायदि मोनदों कमेन्ट खालामदो, आरो मोजां मोनदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो, लाइक खालामनानै होदो, लोगोफोरनो शेयार खालामना होदो। लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। दा नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन। बाय बाय।